लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव थुलुंगा होनायजों लोगोसे आथिखालनि बादायलु मुगायाव लाइमोनफोरखौ दावगालांहोनो थाखाय गेलेमु बिथिङाव गोख्रों नोजोर होदों प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा। बे बिथिंजों लोब्बा लाखिनानै आथिखालाव बिटिआर सरकारनि बानजायनायाव गुबुन गुबुन बियाबफोराव बड'लेण्ड सिएम कापखौ खुंनाय जादों। दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल बियाबाबो नाइस्रिबिल गेलेग्रा गेवलां फोथाराव बियाब थाखोनि बादायलायनायखौ खुंनाय जायो। बे जोलुर बादायलायनायखौ नाइस्रिबिल बिसिडिसि आरो बारलिमारि बिसिडिसिनि गेजेराव जोबथा बादायलायनायखौ नुनो मोननाय जायो। मख'जाथावदि दिनैनि बे जोलुर बादायलायनाय हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लाफैयो से नं गसाइगाव बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी, TCLCC मासिगिरि अशक बसुमतारी, लोगो मासिगिरि रन्जन बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। गिबि खेबनि थाखाय बिटिसि ओनसोलाव CAM काप एबा फुटबल टुर्नामेन्ट जेखौ जोङो सारा बिटिआर ओनसोलाव होनाय जादों, मोनफ्रोमबो समस्ति एबा TCLC लेभेलावहाय। बेयाव दिनै जोङो बाव जथुमदों सराइबिल समस्तिनि आन्दोआव थानाय बे बसगाव फिल्डआव दिनै बिथांमोनहा सानथामनि हाबाफारिजों बे फुटबल टुर्नामेन्टखौ खुंनानै दिनै जोबथा फाइनाल बाव बादायलायनाय जादों। आरो बे फाइनाल बादायलायनायाव जोङो जोबोद मोजां प्लेयार्सफोरनि गेलेनायखौ जों बाव नुबाय। बाव गुबैयै बारलिमारि बिसिडिसि आरो बसगाव बिसिडिसि मोननै बिसिडिसिनि नारा नाथा जुजिलायनायाव आरो मोननै टिमनि मोजांथार गेलेलायनायाव मोजां गेलेलायदोंब्लाबो मोनसे टिमा देरहागोन, मोनसे टिमा जेनगोन बे दंखायो। दा बेयाव जों नुबाय बारलिमारि बिसिडिसिया बसगाव बिसिडिसिखौ 1-0 गलाव फेजेननानै बिथांमोना देरहासार जानो हादों। आरो बेयाव दिनै बे खेलाया जोबनाय लोगो लोगोनो दा जोंनि खुंफुं आफादा एबा सराइबिल समस्तिनि दैदेनगिरि बिथांमोन, TCLCनि दैदेनगिरि बिथांमोन ज' जानानै दा बे बान्था राननाय हाबाफारिखौ अलरेडि खालायखांबाय। आरोबाव जोंबो बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोबा जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय जोंनि लाइमोनफोरखौ बायदि बिथिङाव साखा-फारा खालामनायजों लोगोसेयै फुटबलाव जाहाथे साबसिनथारै गेलेनो हायो बेखौ नोजोर बोनानै जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ बिथाङा फार्स्ट टाइमनि थाखाय बे CM कापखौ होदों। आरो बेयो जोबोद जोंनि ओनसोलनि थाखाय बे बाख्नायजाथाव जादों। आरो गोबां रायजो राजा बिथांमोना बे हाबाफारि लानायखौ जोंनिसिम बाख्नायनाय रावै बिथांमोना जोंखौ बुंहरदों, थुलुंगानाय होदों। दा जाय प्लेयार्स बिथांमोना बाव गेलेबाय, आरोबाव जिहेथुके गेलेबावनांगौ दङ, बेनिफ्राय मोजां टिम सायख'नानै बिथांमोना सराइबिल समस्ति हिसाबै आरो दैथायहरबावगोन जों मिजिंथिदों। बेनिफ्रायबो माखासे गेलेगिरि बिथांमोना जाहाथे इयुन समाव सायख'नानै गुबुन गुबुन क्लाब एबा गुबुन गुबुन जायगायाव गेलेनो थाखाय सुबिदा मोनो। आरो खालि बेल' गेलेनाय बिथिङै नङाजासे बायदि बिथिङाव जोंनि ओनसोलाव थानाय लाइमोनफ्रा जाहाथे जौगासारनो हायो बेनि थाखाय मानगोनां चिफा गोबां आसनि लादों। आरो गुबैथारै जोंनि बाव गेलेनाया खालि प्लेयार्सफोरखौल' दिहुननाय बे थांखि नङा, जोंनि मोनसे मट' दङ, बे जाबाय पिस आरो इउनिटि। जोंनि ओनसोलाव जे पिसआ बाहाल जाबाय बेखौ अरायसम जाहाथे जोङो सास्टेनेबोल मोनसे पिसखौ लाबोनो हायो बेनि थाखाय बेखौबो लानाय जादों। आरो इउनिटिया जाहैबाय गेलेनायनि गेजेरजों जों जोंनि हालामाव थानाय बायदि जाथि गुस्थिनि गेजेराव जाहाथे लाइमोनफोरनि गेजेराव साबसिनथारै आरोबाव गावनि आंगो लोगो हिसाबै बिथांमोना सानलायनो हायो आरो बेजों खौसेथिया जाहाथे जायो बेखौ नोजोर बोनानै बे खेलाखौ लानाय जादों। आरो फैबाय थानाय जे दुरान काप, बे दुरान कापआ आरो देग्लायबो कलकाता, शिलंजों लोगोसे जोंनि क'क्राझारावबो जिहेथुके एबारबो जागोन। थांनाय बारावबो आरो बिनि सिगांबो जोबोद थुलुंगानायखौ जों मोननो हादों। एबारबो रायजो राजा बिथांमोनहा बेयाव थांनानै गेलेनायखौ नुनो मोनगोन। आरो जायफ्रा दिनै बे गेलेनायाव बाहागो लादों जोंनि जाखांफुनाय लाइमोन जोहोलावफोर बिथांमोनाबो बे दुरान कापआव आरो थुलुंगानायखौ मोनगोन होननानै आं मिजिंथिदों। दा बेनिखायनो आरोबाव जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ आं thanks होदों बेबायदि गाहामथार हाबाफारिखौ लानायनि थाखाय।